5 बोसोर आबुं जानाय बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव फालिदों गेदेर सुबुंगौमा। गुबुन हाबाफारिखौ लानानै साननैनि हाबाफारिजों बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर आबुंथिखौ गोजोननि नेरसोन महरै फालिदों बिटिआर खुंथाया। थांनाय 27 जानुवारि थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा सानाव मटरसाइकेल रेली, बान्था गथायनाय हाबाफारिजों लोगोसे देहायारि नोरजियाफोरनि थाखाय गंब्रै जिल्लायाव गंब्रै जर'खा मबाइल थेरापि भेन जगायनाय आरो थाबायनो हायै सुबुंफोरनो नारग्रा साइकेल गथायनाय बायदि हाबाफारिजों गोजोन गोरोबथा सानखौ बारहोयो। दिनै नैथि सानाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आरो बाहागो लानायाव क'क्राझारनि हरिनागुरियाव गोदानै लुफुंनाय EMMCLA थाग्राखुलि गोदान बिल्डिंखौ बेखेवो। बेनि अनगायैबो हरिनागुरियाव गोदानै लुफुंजानो गोनां क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि 5 बोसोर आबुं जानाय बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो सा 197 मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि चेक आरो सा 3 बड'लेण्डनि महरगिरिफोरनो साफायाव 1 लाख राङारि अनसुंथाइनि चेक होनाय जायो। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड सोमावसारनायाव जिनाहारि जाथायजों भुगिनांनाय आइजोफोरनोबो साफायाव 1 लाख रांनि अनसुंथाइ गथायो बिटिआर सरकारा। बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारिनि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंथिदों फै बे समाव आबुङै मिथिनानै लागोन। 1 लाख करि जोङो चेक होनायनि बाथ्रा दिनै जोङो लादों आरो बिथांमोननो चेकखौ थाबैनो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन जेखिनि मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि थाखायबो एक्स ग्रेसियानि थाखाय स्क्रुटिनि खालामबाय थानाय जादों, भेरिफाइ खालामबाय थानाय जादों। जायफ्रा थालांनाय बिथांमोनाबो लासै मोनलांबाय थागोन आरो जायफोर भिक्टिम्सफोर बिथांमोननोबो जोङो गुबुन राहायै मदद खालामनो थाखाय थांना थानायनि राहा लामाफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ जोङो सानगासिनो दङ। माखासे आर्टिस्टफोरनोबो दिनै चेक राननायखौ जोंनि जायफोर आर्टिस्टफ्रा थांनाय समाव माहारिनि हारिमुखौ जौगानायाव कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौबो दिनै बरायनाय जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजों। जों बयबो हास्थायदों जे अखा बांखा जोबखांनानै जिहेतु इलेक्सननि बोसोरा जोंहा फैबाय, सेप्तेम्बरनि गेजेराव बिसायख'थिया जानांगौ आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिनो जों बयबो हास्थायदों जे जोंनि फैगौ सेप्तेम्बर दानाव एबा सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जोंनि बिसायख'थिया जानांगौ। 1 लाख करि जोङो चेक होनायनि बाथ्रा दिनै जोङो लादों आरो बिथांमोननो चेकखौ थाबैनो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन जेखिनि मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि थाखायबो एक्स ग्रेसियानि थाखाय स्क्रुटिनि खालामबाय थानाय जादों, भेरिफाइ खालामबाय थानाय जादों। जायफ्रा थालांनाय बिथांमोनाबो लासै मोनलांबाय थागोन आरो जायफोर भिक्टिम्सफोर बिथांमोननोबो जोङो गुबुन राहायै मदद खालामनो थाखाय थांना थानायनि राहा लामाफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ जोङो सानगासिनो दङ। माखासे आर्टिस्टफोरनोबो दिनै चेक राननायखौ जोंनि जायफोर आर्टिस्टफ्रा थांनाय समाव माहारिनि हारिमुखौ जौगानायाव कन्ट्रिबिउसन होलांबाय बिथांमोनखौबो दिनै बरायनाय जादों नैबे हाबाफारिनि गेजेरजों। जों बयबो हास्थायदों जे अखा बांखा जोबखांनानै जिहेतु इलेक्सननि बोसोरा जोंहा फैबाय, सेप्तेम्बरनि गेजेराव बिसायख'थिया जानांगौ आरो चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बायदिनो जों बयबो हास्थायदों जे जोंनि फैगौ सेप्तेम्बर दानाव एबा सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव जोंनि बिसायख'थिया जानांगौ। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान ACADICO एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव
थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 93958999391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।